ओमफ्राय हाग्रामां गारा फैसाखौ गबाय खोमा बहाय आंथ' नुथारदों नोंनि गारनायखौ आंखौ मानो थगायबावा नों हाग्रायाव गारदों लादो मानो नांगौ जोंबो मानो लानांगौ बे सुनि फैसाखौ जोंना खाथियाव गोलैगोन नै इउ पि पि एल ना फैसा रानदों फैसा नै इउ पि पि एल ना नै फैसा रानदों इउ पि पि एल निया फैसा रानदों नै हाग्रायाव गारदों गाराखै हाग्रायाव गारखुमालायदोंमोन जोंजों हमजानानै हाग्रायाव गारखुमालायदोंमोन हाग्रायाव गारदों गाराखै लेडिस मानसिना ओमफ्राय उसुबिदा मोननानै जोङो जेबो खालामाखैमोन मानसिया पेसाब खालामसोनो सानदोंमोन जोङो ओंखायनो जेबो खालामाखै ओमफ्राय ज्राव गारखुमादों हाग्रायाव नों गारदों खुनु बिसिबांबा गोजान आदिबासि बस्ति बे सानफुराव फैनानै बे फैसाखौ मानो हाग्रायाव गारफैखो मानो गारफैया दे नङा बेखौ आं बैयावसो माबानो नागिरदोंमोन मा माबानो साहा लोंनो प्राइमारियाव साहा लोंगौमोन आरो जों प्राइमारियाव बावसो सानफुराव मानो बे फैसाखौ रायलायनानै बेखौ थांगौमोन बेथ' होआखैना आङो हाग्रायाव नों गारदों बे फैसाखौ मानो हाग्रायाव गारखो नों बबे पार्टिनि इउ पि पि एल उपिपिएलनि बे फैसाखौ मानो हाग्रायाव गारा ओमफ्राय सानैल' बोरैथो फैखो नोंसोरलाय फैलाय सानैल' बोरैखो जोंनो सोरनो जासिलाबायदों जों फैसा लाग्रा नङाना नांगोलनिसो जों नांगोलनिसो जोङो दे गायखानोसै